मैदेरनि गाग्लोबनायाव खुनुरुखुम सासे सुबुङा जिउ रैखा। चिरां जिल्लानि रुनिखाथा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय दादगारि ओनसोलनि 1 नं खाग्राबारि गामिनि हिरा बसुमतारीनि न'खराव हरनि 12 रिंगा समाव हाग्रानि मैदेरा न'खौ बोफाय बोसि खालामफैयो। मैदेर बोफायनाय न'आव सासे मांगिग्रा दुखुथिया सुबुं थायोमोन। दुखुथिया सुबुङा खुनुरुखुम मैदेरनि गाग्लोबनायाव इन्जुरखौ बोफायनानै खारग'नो हादों होननानै गावनो खौराङाव फोरमायदों। हराव 11था जाबायमोन खोमा। ओमफ्राय जोङो फैखांनानै न'आव हाबबा 12था जादों। आरो उन्दुदोंमोन आङो। ओमफ्राय डाइरेक्ट बे हख्लाखौ बोख्लायफैदों। ओमफ्राय जानाय नंला दुफुं सिखारना बे दुवारखौ ओरै नाहरबा दंफैखासै बावनो, ओरै खोमाया फायख्रुब फायख्रुब मेगन फायख्रुब खालामदों। बोख्लांबाय बेयाव गाबख्रावबाय, बोरै थांबावनांगौ, आयौ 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 बोरै थांबावनांगौ आयौ गाबख्रावलाबायबाय आं। ओमफ्राय बोख्लांनानै खुनुरुखुम आखाइया बौजोबलायदों। नै जादों गासिबो सिफायलांजोब्बाय हनै आं दुग्राया। माइरं स्राब साबुन आलु सामब्राम गासिबो जाजोबलांखादों, सयथिबो सेस जाजोबलांदों। बेयो भुटाननिफ्राय मैदेर फैदोंमोन। बे टाइमा 10:30 बादि जादों आरो हरनि। ओमफ्राय ओरै साहा होबाय थाखादोंमोन होनाया। ओमफ्राय बेनि उनाव दसे थानानै जों न' सिङाव हाबदोंमोन। हाबनायनि उनाव ओमफ्राय फात्ता मोनासै आरो बे समाव फैखो दसेनो हुर फैनानै सिफायलांनाय जादों आरो। मोननानै जों ओंखारनो हायाखै, जों न'आवनो दाम दामनानै थानांदों। ओमफ्राय उनाव दसे मानसिफोर फैदों आरो। थायो सासे बुरै थायो मागिनानै जाग्रा मानसि, बे मागिदों। ओमफ्राय माइरं जालांदों, बिदिनो गासिबो आबादखौ जालांजोब्बाय आरो गावनिखौ। ओरै ओंखाम संग्रा खोरखि दंमोन बन जाबनानै दोननाय, ओमफ्राय बेजों साइडजों बारग'नो हादों। खहायाथ' काप प्लेट बायजोब्बाय, थोरसिफोर देख्रेबलांबाय। सानफ्रामबो माने फैबाय थाखायो। ओमफ्राय दिनैसो बे जोंनाव फैनाय जादों आरो न'आव। ओरैनो भुटाननि फैनाय हिसाबै सरकारा बेखौ नायनांगौमोन आरो। माने उफ्रुदुब बांद्राय जागासिनो जोंनियाव दा। सानसेल' नङा दै, सानसे बारखौबो बिदिनो फैयो, अखानायै फैयो, बिदिनो गासिबो गय गासिबो जालांजोबो। सानफ्रोमबो फैयो नामा? औ सानफ्रोमबो फैखायो। फरेस्टफोरनिफ्राय एसे खावलायो। ओमफ्राय जोंनि थाखायबो दा टर्च नांगौ गोनांथि जायो। आंनियाथ' लाइटबो गैया, बिनि थाखाय टर्चफोर बायना होफैबा एसे मोजां मोनगौ आरो। ओमफ्राय बिनि थाखाय बे न'खौ एसे रिपेयारिंफोर खालायना होफैबा बेखौ मोजां मोनगौमोन आरो आं।